नमस्कार नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनैहाय गोबाव समनि गेजेरावहाय नुजाफैफिनबाय नोंथांमोन गासैखौ आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना सिगांनि समफोरावहाय बेबायदिनो आंनि भिडिअखौ अनसायनायनि गेजेरजों नोंथांमोना नायबोदोंमोन आरो बेबायदिनो गोबां कमेन्ट खालामहरदोंमोन आङो दिनैहाय आसा आरो मिजिं खालामनानै नोंथांमोननि गेजेरावहाय दिनैनिफ्राय रेगुलार भिडिअ लाबोफिननो थाखाय थाम-थिम खालामनाय जाबाय जेसेबां हायो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बेबायदिनो माखासे सफा जे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय आङो नुजाफैबाय थागोन दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों जोंनि जे बिर जोहोलाव डिआर नाब्ला जे रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर सुक्ति जायनि सिगां सुक्ति होनोसै समावहाय बिथाङा जे जोंनि बर' हारिनि गासै खौसेथि जानायनि बाथ्राखौहाय बुंदोंमोन बिथाङा बिथा लाखिनानै बुंदोंमोन जोंनि बर' हारियाव सेथियावनो खौसेथिखौ नांगौ होननानै आरो जोंनि जे भूमिपुत्र जे जोङो बेवहाय जोंनि ट्राइबेल हारियानो जोंनि आसामावहाय थागिबि हिसाबैहाय भूमिपुत्र माने थागिबि हिसाबै बर'फ्रानो गोबांथार 40थासो ट्राइबेल ब्लक दङ बियो बर' हारिनि थाखायनोमोन रायजो राजाफोर बिनि थाखायनो दिनै उकिल गगৈ बिथांमोनहा दिनै फरायनानै मिथिनायखाय एडुकेटेड मानसिखाय बिथांमोनहा जे ल'खौ मिथिगौखाय बिथाङा दिनैहाय बर' हारिनि गेजेर जानानै बिथाङा गोबां बाथ्रा बुंनायखौ जोङो मिथिनो मोनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ भिडिअ क्लिपखौ आं भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो लाबोगोन नोंथांमोनहा बे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोनहा खोनासंनानै नाय दिनैहाय गोबां जोंनि माखासे गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो डाइरेक्ट मुं बुङालाबानो जोङो मिथिनो मोनो माखासे गोबांथार गावनि गार्डिनि थाखाय आरो गोबां बेबायदिनो गोबां रां रुफानि थाखाय गावनि न'खरखौहाय फेदेरनो थाखाय गावनि न'फोरखौहाय जोंफ्रु होनो थाखाय गारि गराफोरखौ बांहोनो थाखाय बेबायदि मावनायखौसो जोङो नुनो मोनदों नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्रा गोबांथार जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ जोङो नुनो मोनाखै बेबायदिनो दाथ' इलेक्सन खाथि फैनायनि जाहोनावहाय गोबां बेबायदिनो गावजों गाव सोंखारिलायनाय गार्डिनि बाथ्रा लालायनानै बेबायदिनो गावनि हारिखौनि थाखाय सानै बे बायदि जाहोनखौसो जोङो नुबोगासिनो दङ रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर दानो जोंनि बर' रायजोनि गेजेरावहाय माबायदि जाबोगासिनो दङ आरो जोङो दिनैहाय बबे लामायाव दङ दिनैहाय बे सिचुवेसनावहाय बे मुगायावनो जोङो जुदि बे समावनो जुदि जोङो बर'फ्रा खौसे जानानै जोंनि मोनथा बेफोरखौ जोङो नाङाब्ला खागजै कलमै राजनितिकनि गेजेरजों जोङो नाङाब्ला माब्लाबाबो जोंनि जे साननायफ्रा फुलफिलि जानानै फैनाय नङा होननानै आङो सानो रायजो राजाफोर नोंथांमोनहा बेखौ खोनासंनानै नायदो जोंनि बिर जोहोलाव डिआर नाब्ला सार जे रन्जन दैमारि बिथाङा मा बुंदों आरो उकिल गगৈ बिथाङा मा बुंदों खाफाला बेबायदिनोसै गोजोन्थों লাগিলে চিরজীবন কারাবন্দী করে রাখা লাগিলে ফাঁসি দিয়া লাগিলে গুলিয়াই হত্যা করা লাগিলে গুপ্তঘাতকৰ জৰিয়তে হত্যা কৰা কিন্তু থলুৱা মানুহক ভূমিৰ অধিকাৰটো তুমি দিয়া মাটি মাফিয়াই আমাৰ অসমৰ থলুৱা মানুহৰ ট্ৰাইবেল মানুহৰ জনজাতি মানুহৰ মুছলমান মানুহৰ মাটি কাঢ়ি ল'লে সেই মাটি উদ্ধাৰ কৰিবৰ কাৰণে গুৱাহাটী চিটিৰ ভিতৰতো এই অভিযান আৰম্ভ কৰা হ'ব आंखौ दायो बे एकर्डआव हेफाजाब मदद होनो थाखाय दान मोनसेनि थाखाय इन्टारिम बेल होदों बिनि उनाव सरकारा मा खालामो जों बुंस'नो हाया स' नांग्राफोरनि जांख्रिथायारिफोरनि खाफाला बेबायदिनोसै गोजोन्थों शहीद प्रणव बरुर राजहुৱা আদ্যশ্ৰাদ্ধ পালন কৰিম অসমৰ আটাইতকৈ বীৰ পুৰুষ প্ৰণৱ বড়ো অসমৰ আটাইতকৈ বীৰ পুৰুষজনৰ শ্ৰাদ্ধস্থলীত মিলিত হৈ আমি আকৌ শপত ল'ম যে থলুৱা মানুহৰ ভূমিৰ অধিকাৰৰ प्रश्नটোক ডাইভাৰ্ট কৰিবৰ কাৰণে কোনো কাম নকৰিবা आरो जुदि কৰা तो जि गोरोबथा जाबाय बे गोरोबथाया जोंनि गेजेराव गोदान मोनसे मुगा लाबोगोन गोदान मोनसे सानखांथि लाबोगोन आरो गोजोननाय खौसेथि आरो दावगानायखौ लाबोगोन होननानै जों आसा खालामदों जुदि सरकारा आखरे गासैबो
बे एग्रिमेन्टनि बा गोरोबथानि क्ल'जफोरखौ मावफुङो जाफुंहोयो जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों सानज्लायनोसै माबायदि जों दावगालांनो हायो जोंनि गेजेराव आं सानो जे खौसे जानायानो सेथि जों खौसेयै माबायदि दावगालांनो हायो आरो मा खालामगोन जोंहा पार्टि दं नोंथांमोनबो दं गासै बर' रायजो राजाबो दं बेनि गासैनिबो खोथाफोरखौ नोजोर होनानै लानानै जों दावगालांगोन কোনো নাটক কৰিব নালাগে তদন্তৰ নামত যদি তোমালোকে কাৰোবাক জেল দিবলৈ মনত আছে মই এই অফিচত বহি আছো আৰু নিজৰাপাৰৰ হাউচ নাম্বাৰ 40 বহি আছো তাত বহি আছো হাউচ নাম্বাৰ 40 আৰু গান্ধী বস্তিৰ এই দক্ষ প্ৰসাদ ডেকা ভৱনত মই বহি আছো তোমালোকে যেতিয়াই মন যায় তেতিয়াই মোক গ্ৰেপ্তাৰ কৰিব পাৰা কিন্তু কোনো পধ্যে প্ৰণৱ বড়ো সম্পৰ্কে এটাও মন্তব্য নকৰিবা তোমালোকৰ জেললৈ ভয় কৰি আমি কেতিয়াও থকা নাই আমি প্ৰফেশনাল ৰিভলিউচনাৰী কয় জয়প্ৰকাশ নাৰায়ণে কোৱা প্ৰফেশনাল ৰিভলিউচনাৰী কয় আমি বিতৰ্কটো হ'ব লাগিছিলে ফৰেষ্ট ৰাইটছ এক্ট বন অধিকাৰ আইন দ্য শিডিউল ট্ৰাইবছ এণ্ড আদাৰ ট্ৰেডিশ্যনেল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ্ছ ৰিকগনিশ্যন অফ ফৰেষ্ট ৰাইটছ এক্ট 2006 এই আইনখনৰ অধীনত বন আইনখনৰ অধীনত 2005 চনৰ 13 ডিচেম্বৰৰ পৰ্যন্ত বসবাস কৰা জনজাতি প্ৰত্যেকটো পৰিয়ালে বনাঞ্চলত আনকি ডিম ফৰেষ্টত ভৱিষ্যতে হ'বলগীয়া বনাঞ্চলতো মাটিৰ অধিকাৰ পাব বন অধিকাৰ আইনৰ অধীনত প্ৰণৱ বড়োক বনাঞ্চলৰ অধিকাৰ দিয়া নাই আজি 20 বছৰ ধৰি প্ৰণৱ বড়োৱে গড়চুকৰ সেই পাহাৰত বসবাস কৰিছে আৰু বন অধিকাৰ আইন থকাৰ পাছতো কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ আইন থকাৰ পাছতো সেই আইনৰ অধীনত বনৰ অধিকাৰ মাটিৰ অধিকাৰ প্ৰদান নকৰি তৰুণ গগৈয়ে প্ৰণৱ বড়োক মৃত্যুৰ কাৰণে উচতনি দিলে 22 জুন 2011 সেইদিনা প্ৰণৱ বড়োক মাৰপিট কৰা হৈছে তেওঁ চিকিৎসা কৰিবলগীয়া হৈছে তেওঁ কিমানবাৰ মাৰপিট কৰা হৈছে মই কৈছোঁ আপোনালোকক 24 মে 2012 পুলিচ CRPF-এ গড়চুকত আপোনালোকৰ নিশ্চয় মনত পৰে যে 24 মে 2012 সেইদিনা গড়চুকত প্ৰণৱ বড়োক পুলিচ আৰু CRPF-এ পিটি এটা ড্ৰেইনত পেলাই থৈ গুচি গৈছিলে মৃতপ্ৰায় অৱস্থাত তাৰপিছত হস্পিটেললৈ নি বহুত দিন হস্পিটেলত থকাৰ পাছত প্ৰণৱ বড়ো আকৌ সুস্থ হৈছিলে মই আকৌ কৈছোঁ 22 জুনত প্ৰণৱ বড়োক মৰা হৈছিলে 24 মে 2012 22 জুন মানে 2011 24 মে 2012 পুলিচ আৰু CRPF-ৰ কোবত মৃতপ্ৰায় অৱস্থাত প্ৰণৱ বড়োক পেলাই থৈ যোৱা হৈছিলে তাৰপাছত 1 অক্টোবৰ 2013 গণহত্যাগ্ৰহৰ সময়ত এই দিছপুৰত পূৰ্ণিমা বড়ো আৰু প্ৰণৱ বড়ো দুইজনকে অমানৱীয়ভাৱে মাৰপিট কৰা হৈছিল আপোনালোকৰ নিশ্চয় মনত আছে যে প্ৰণৱ বড়োৱে কেনেকৈ মূৰত মাৰ খাইছিল আপোনালোকৰ নিশ্চয় সাংবাদিকসকলৰ নিশ্চয় মনত আছে